Hai लोगोफोर, खुलुमबाय, गुड मर्निं। लोगोफोर, दिनै बृहस्पतिबार, आं दिनै मागोनि फिथा गुन्दै देनो नागिरदों लोगोफोर। जोंहा न'आवनो दिंखि दोङो नालाय, बेयावनो आङो फिथा गुन्दैखौ देनो नागिरदों। बिदिब्ला नायलांबाय थादो आंदो सोर फिथा गुन्दै देफागोन। नै लोगोफोर, आं दायो फिथा गुन्दै सौगासिनो दोङो लोगोफोर, नायलांबाय थादो। मागो फोरबोआवलाय आरो सोबनि न'आवबो फिथा मोनजाखायो आरो फिथाखौ गुन्दैखौलाय सौखानो नांगोन आरो फिथाबो बयबो बानायखायो नालाय ना लोगोफोर। नै आइया आंखौ हेल्प खालामनानै होदो, हारसिं हाया नालाय लोगो नांगौ जायोना फिथा देनायाव। आं बिराद गोबाव सौनानै मेंनाय मोनबाय आरोना, आथिंफ्रानो रेवजोबनाय मोनलायलायबाय। बिनिखाय हनै जाहा साराबो एसे सौफाना होबाय आरो आंखौ अननानै। नै लोगोफोर, माइब्रा माइरं सौनाया जोबसिगोनथ' आरो बिनि उनावहाय आरो जोसा माइरं दंबावोसो सौनो लागि। नै जोंहा मैना उन्दैया इसां दुस्थु, देनोनो होआ। जि बेसो आगोल आगोल जनानै इमान डिस्टार्ब खालामो। बिराद खस्थ' मस्थ' देगासिनो आरो बिफाया। नै लोगोफोर, दायो जोसा माइरंखौ देबाय आरो जोसा माइरंखौ सालिगासिनो आङो। बे जोसाया देखांबाथाय आरो फिथा देनाया जोबथ'सिगोन आरो। जोसा फिथा गुन्दै नै लोगोफोर, आं सौखांबाय आरोना। नै बियो आरो माइब्रा गुन्दै, माइब्रा फिथा गुन्दै आरो ओमफ्राय आरो आङो बेसिंहाय सिबिंखौबो आङो देनानै लाखाबाय आरो नै खनसेयावनो रेडि खालामजोबनानै लाबाय आरो। लोगोफोर, आं दायो मोननैसो फिथा एन्थाब बानायनो सान्दों आरो। नायदो लोगोफोर, आंनि फिथा बानायनाया मादि जायो। नै लोगोफोर, आंनिया मोनसे जाबाय आरो फिथा बानायनाया। नै दायो बानायलांगासिनो आङो। आं बेबायदि बानायो आरो, नोंसोरबा माबायदि बानायो न' लोगोफोर? गावबागाव बेलेग बेलेग डिजाइन बानायनाय जायो नालाय फिथाफोरखौ, आंनिया बेबायदि बानायो आरो। लोगोफोर, आंनि फिथा बानायनायखौ मादि नुखो कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर। आरो आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना हो लोगोफोर। होमबानिया फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंसोरो नुबाय थागोन आरो। बिदिब्ला लोगोफोर, आं आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय।